दुईटा टपिक नतुयै जों कक सानानि बागै प्रेस कन्फारेन्स मा फायखा इनि सिनि लगे TWF नि सिनि सेंट्रल कमिटि नि प्रेसिडेंट दंगो बे सिनि सेंट्रल लीडर दंगो बे बुसिन लगे YTF नि लीडरशिप दंगो तिनि सालसा सालनै रमै कायसा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया वो कायसा ते सोशल मीडिया वो कायसा वायरल नि कमखा अब वायरल मनेखा सिनि बरम गनां MP त्रिपुरा राज्यनि पूर्व आसामनि MP सिनि बरम गनां ऑनरेबल रेवती त्रिपुरा बो कायसा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया वो कक सामानि थांनाय 2019 लोकसभा बो निर्वाचित मने परे लोकसभा निर्वाचित सदस्य मने परे ताबक साक जराबो त्रिपुरा हास्ते हांबाय एबा केबा त्रिपुरा राज्य सरकार बाय ताबक पर्यंत बो कुनो वाटार जायगाखौ एबा केबिनि कुनो सरकारि आवास जायगाखौ नि कायसा अभियोग खायमानि बा रखा दमानि नोकजाखा राज्य सरकार जदि कुनो वाटारनि व्यवस्था खायरिया के सिनि एडीसी प्रशासननि थानायावबो आं खबर बुंनारनाय जाते कुनो वाटर जदि कुनो खाली तंगै तंगके बनो बंगै व्यवस्था खायनांगोन कारण खरकसा MP त्रिपुरासानि खरकसा MP सिनि जनप्रतिनिधि हामथों हामियाथों सिनि बाय कक साथों सायाथों बनो पर्यंत जदि अ जागाबो निनि वाटर जायगाके अब पूरा त्रिपुरासा जातिनो अपमान खायमानि क्रयलायो पूरा त्रिपुरासा जातिनो हानांफायनां खायमानि क्लायो आमनि बागै राज्य सरकार दाक्ति क्लाय बिनि वाटर व्यवस्था खायनानि बागै जों दाबि जानहरनाय ते प्रयोजन खालायखांखे आमनि बागै जों मुभमेन्ट खालायनाय बनो जाते दाक्ति बिनि जे मानथाय वाटर न अनार रबै बनो अब रजागनांथों ते बरनो साना खालायो जदि से खरकसे MP त्रिपुरा राज्यनि त्रिपुरासानि खरकसे MP बनसे जदि हानांफायनां खाय तंजाम खांखे बनसे बनि मानथाय जदि अधिकार जायगानके अरनिबो लोकरनो सोंमोनो सिनि सोंमोनो बाहायके त्रिपुरा सरकारनि जे समस्यानि समाधान त्रिपुरा सरकारनि जे नायमानि सानमानि आबनो बाहायके फुलफिल खायनाय आबनि बागैनो जों दिनै त्रिपुरा मथा ग्रेटर त्रिपुरा लैंड नांगौ होननानै जों मा सावो गोबाग्राम नेतृत्वे ग्रेटर त्रिपुरा सारा विकल्प क्रय जे जागा MP MLA पर्यंत हानांफायनां खायजाबाय दङ उच्च पदस्थ कर्मचारी पर्यंत त्रिपुरा संख्या हानांफायनां खायजाबाय दङ आमनि थाखाय मुक्ति माननि बागैनो जोंनि ग्रेटर त्रिपुरा आमनि बागैनो जोंनि बरम गोनां MP नि बागै जों जेबाबे जों खानांगै गाव कक साथैनो बरम गोनां MP नो जों फैनाय जेबाबे हातार हास्तेनि MP रक्से बाक्सा जोंनि ग्रेटर त्रिपुरानि बागै कक सावै दङ बरम गोनां संजय सिंह आम आदमी पार्टी नि MP लोकसभा ग्रेटर त्रिपुरानि कक सागा त्रिपुरा सरकार थुंजोमनि कक सागा तिनि आम हायख्लायनो सिनि बरम गोनां MP बो सिनि त्रिपुरा सरकारनि बागै ग्रेटर त्रिपुरानि कक साथों तैबो फायनाय साल बोबाग्रानो सागनैया खलायै बुंफुबै जे सामानि आबनो मथागै सागसना त्रिपुरा सरकारनि वानसर कांके बजे थुंजागै दंमोन बजे रियलाइज खायकांके बोबाग्रानो बरम रवैनाय बबो मंकाय खोयावैनाय बोबाग्रानो बरम रवैनाके लाइके सिनि त्रिपुरा सरकार हामजागनाय तै खाकसांनाय होननाय खाख्लाय